खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। सिंगापुराव सोमोनांथावै जिउ खहा जानाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि जिउ गोमानायनि चार्जशिटखौ गथायबाय एसआइटि दोलोआ। एसआइटि दोलोआ खमैबो 3500 बिलाइनि चार्जशिटफोरखौ सिजिएम आदालताव गथायो। एसआइटि दोलोआ बेनि सायाव नायबिजिरनायनि गेजेरजों जुबिन गार्गखौ बुथारनायनि दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। जुबिन गार्गनि थैनाय साना गोबाव सान जालांबाय, नाथाय जों रायजो राजाफ्रा बे चार्जशिटनि गेजेरजों मा फोरमायो बेखौसो नेगासिनो दङ आरो जों आसा खालामदों बे एसआइटि दोलोआ आदालताव गथायनाय चार्जशिटआ मोनसे गोख्रों चार्जशिट जागोन आरो जाय चार्जशिटआव जुबिन गार्गखौ बुथारनाया रोखायै नुजागोन। गिबि मन्थ्रियाबो रोखायै फोरमायदों जे जुबिन गार्गखौ बुथारनाय जादों। बेखौ लानानै जोंबो जुबिन गार्गखौ सोलो बाहायनानै बुथारदों बेखौ बुंनो हायो। बे बुथारनाय जाथायाव जाय सोमोन्दो दङ बिसोरखौ साफा हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनायखौ जों लुबैयो आरो बे दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा फोसावनांगौ। जुदि बे चार्जशिटखौ लानानै दायनिगिरिया जेबो साजा मोननायनि राय फोसावाब्ला आसामनि साफ्रोम रायजो राजाफ्रा सोमावसारफिनगोन होननानै गोख्रों रावजों बुंथियो जुबिननि अनसायगिरिफ्रा। कक्राझारनि ग्रिनफिल्डआव मैया बिटिसिनि 4 लाखनि बांसिन आइजोफोरनि 3.0 अरुणोदय बिथांखिखौ बेखेवनानै होबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मैयानि बे बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग, मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवामोनजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि इएम रबिराम नार्जारि, एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोर आरो एमसिएलएफोरनि बाहागो लानायजों बे अरुणोदय 3.0 खौ बेखेवनाय जायो। मोनसे दुखुनांथाव रादाब। बड'लेण्ड रादाबनि जनाय ओनसोलनि गोख्रों खौरांगिरि सन्जिब ब्रह्मआ जाब्रबथाय जादों। माइ मारा होग्रा मेसिना बेलथायनानै गोग्लैसिनो, जायनि जाहोनाव खौरांगिरिजों लोगोसे गुबुन 4 लोगोफोरखौबो गोबां समसिम होसिननानै लादों मेसिना। जायगानि सुबुंफोरा गोबां नारा-नाथा नाजानायनि गेजेरजोंसो खुनुरुखुम मेसिननि सिंनिफ्राय खौरांगिरिजों लोगोफोरखौबो बोखांनो हादों। लोगो जायगानि रायजोफ्रा गोब्राब जोखोम जानायफोरखौ ओनसोलनि सावस्रि फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। बेराफारसेथिं खौरांगिरि सन्जिब ब्रह्मनि सावस्रिया जोबोर गाज्रि जानायलाय जायगानि सावस्रि फाहामसालियाव गिबि नायसंनायनि गेजेरजों गोजौ फाहामथायनि गोनांथिनि थाखाय डिब्रुगड़ फारसे दैथायहरनाय जायो होननानैबो खौरां मोननाय जादों। रायजोआव आयेन बेरेखा गान्जानि बेफार, ड्राग्स बायदि निसा फेग्रा मुवाफोरनि हेंथायै सोरखारा गोख्रों राहा लाबोगासिनो दङ। बेनि गेजेरावनो भेरगाव डिमाकुसियाव पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै गंसे साखा खबब्रै गारि AS25Q7208 नम्बरनि गारिनिफ्राय खमैबो 69 केजि गान्जाखौ बोखांनो हादों। बे हमनो मोननाय गान्जानि बेसेनखौ 2 लाख रांनि जागोनखौ मिथिहोदों पुलिसआ। नाथाय बे जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा पुलिस फैनायखौ उदिस मोननानै खारखोमालाङो होननानै मिथिहोदों। सिसिटुआया कनसालटेटिभ ग्रुप दानो थाखाय थांखि आजावबाय। मैया सिसिटुआनि मोनसे गोदान मेलखौ गुवाहाटीआव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउस पल्टन बाजाराव जथुमनाय जायो। आसाम सोरखारा बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय आसामनि मोनद' हारिनो एसटि मोनथाय होनो थाखाय जिअएम होनाय रिपर्टनि सायाव नायबिजिरनो थाखाय सिसिटुआया मोनसे कनसालटेटिभ ग्रुप दानो थाखाय मैयानि मेलाव थांखि आजावनाय जायो। बे कनसालटेटिभ ग्रुपआ जिअएमनि रिपर्टखौ मोजाङै नायबिजिरनानै आसाम सोरखारनो दान मोनसेनि गेजेराव इन्टारिम रिपर्ट गथायगोन। ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेरनिफ्राय आयेन गोरों सुबुं, बारग', आइएएस, आइपिएस, एसिएस, आइएफएस, आइआरएस आरो गागि नोगोरारि दैदेनगिरिफोरखौ लानानै कनसालटेटिभ ग्रुपखौ दानाय जागोन। मैयानि बे जानानै थांनाय जथुम्मायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथांमोनहा जयै बाहागो लादोंमोन। बिटिसि सेक्रेटारियेटआव जालांनाय जाथायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला बिटिसि सेक्रेटारियेटआव जों बुफाय-बुसि खालामनायखौ बयबो नुनो मोन्दों आरो बे जाथायखौ लानानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सोरखारखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों। बेखायनो बिटिसि सोरखारा आसाम सोरखारखौ खावलायनाय बादिनो बे जाथायनि सायाव जुडिसियेल इनकुवेरि खालामनो थाखाय थांखि लाबाय होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों गिबि मन्थ्रिया। गावनि फिसाखौनो अर लगायनानै बुथारनायनि गोख्रों अजद दैखांदों दुथां बिमा-बिफानि हेंथायै। नलबारियाव हरनि समाव जोनोम जानाय खुदियाखौ अर लगायनानै खास्रि-बिस्रि बुथारदों सानै बिसि-फिसाय आयामालि आरो नासिमा बिबिया। थारैनो बेबादि गावनि फिसाखौ अर लागायनानै बुथारनो हानाया माबादि गोसोनि मानसि जाथावगौ। बे जाथाया स्रोङाव फैनाय उनाव जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय पुलिसखौ खावलायदों। बे जाथायनि दायनिगिरि बिसि नासिमा बिबिखौ पुलिसआ हमबाय, नाथाय गुबुन सासे दुथां बिफा आयामालिया दायो न'निफ्राय खारखोमानानै दङ होननानै पुलिसआ सुलुंनि गेजेरजों फोरमायदों।
फिन आरोबाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै सानै बर' लाइमोनफ्रा गोमानानै दङ। खौरां मोननाय बादिब्ला मुम्बाइनि सिनि फेक्टरियाव खामानि मावनायखौ दोनथ'नानै आन्ध्रा फारसे फैदोंमोन बे सानै लाइमोना। नाथाय लामा ससेनिफ्राय जेबो खबर मोनाखै न'नि नखरफ्रा, जायनि जाहोनाव समाजारि बिजोंनि गेजेरजों बे सानै सुबुंखौ नुयोब्ला 8798879827 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। अरुणाचल प्रदेशआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय सा 22 सुबुंफोरनि नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। अरुणाचलाव जिउ गोमानाय लेबारफोरनि नखरनो बे अनसुंथाइ होगोनखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोसावदों। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि आनजाव जिल्लायाव लेबारफोर रोगानाय गंसे डाम्पारनि जाब्रबथायाव आसामनि सा 22 लेबारफोरनि जिउ खहा जादोंमोन। लेबारफोरा रोगानाय डाम्पार गारिया हाजोनिफ्राय गोथौ हाखराव गोग्लैलांनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथाय जानाया सोराङाव फैनाय लोगो लोगो आसाम सोरखारनि मन्थ्रि बिमल बराया जिउ खहा जानाय नखरफोराव थांनानै खौरां लाहैदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।